जोङो बे मोनसे गिदिर मोनसे नैबे समनि थासारि जिहेतु जोङो जोबोद गाज्रियैनो जेनदों आं मानियो आङो दोलोनि लाइमोन गांखंनि आफादगिरि हिसाबै आं मानियो जों बिपिएफजों जोबोद गाज्रियै जेनदों बिपिएफ दोलोनि जि प्रपागेन्डा जि नंखाय फोसावनाय जि माने बाथ्रा बुंनानै जोंनि बिटिआर ओनसोलनि सिदा सादा रायजो राजाखौ बिथांमोनहा गावसिनि आखायाव लांनो हादों आरो भट होहोनो हादों बेखायनो जोंनि दोलोनि स्ट्रेंथेन जोंनि जि दोलोआ दा जिहेतु गोसोआ एसे माने दुरबल दा बे दुरबल गोसोखौ जाहाथे आरोबाव माने गोरा खालामनो हायो बे गोरा खालामनो हानायनि थाखायनो आं लाइमोन गांखंनि आफादगिरि हिसाबै अदालगुरिनिफ्राय क'क्राझारसिम जोङो 700 माने 4 व्हीलर माने गारि बे गारिनि जों रेलि लादों फैगौ 20 तारिखआव बेजोंहाय आं आसा खालामदों जोंनि दैदेनगिरिजोंनो लोगोसे जोंनि जि जोंखौ मोजां मोनग्रा जि रायजो राजाफोर दङ बिथांमोना गासिबो आरो फिन खेबसेबाव बिपिएफजों नैबे फैगौ बिधान सभायाव जुजिलायनो भटनि बादायलायनो आरोबाव गोसोआ गोरा जाबावगोन होननानै आसाबादि जे जोंनि जि दोलोनि दैदेनगिरिफोर दङ बिनि जि गोसो बे एसे जग्लायनानै दङ बेखौहाय गोरा खालामनांगौ आरोबाव खनसे फैगौ 2015 सननि बिधान सभा बेवहाय जाहाथे बिपिएफ दोलोजों जोंनि जि बर्डार्स रायजोफोर दङ आरोबाव जाहाथे भटनि जुजिलायनो हायो बिनि थाखायनो बे रेलिखौ लानाय जादों गोजोन्थों।